नै लोगोफोर जोंहा बिउटि पार्लारावनो होथारनोसैलाय थाइजौ होफैबाय लोगो सासेया ओमफ्राय जोंहा दा नै डाबल बिजनेसआ बिथिं मुसुगुर फुनायनिबो बिजनेस थाइजौ जानायनिबो नै लोगोफोरजोंबो गासैबो एन्टारटेनमेन्ट सोलिगासिनो दङ बेयावहाय लोगोफोर नै थाइजौआ लेबखांबाय नै थाइजौ बेगर जायोबा सोरबा नै सोरबा थाइजौ बेगर जानो गोथाव मोनोबा सावसुबोना नै सावसुबनोबा ओमफ्राय नै मा नाम थाइजौ लगायग्रायालाय नामबो खोन्थायालाय गाबसिगोनसो दा बे बिमा बिफानाव खोन्थाहैगोन गाबनानै एदावदों होननानै दे जल्दि जानो लुगैथारबाय आङो उदै गलाजोब्बाय आंहा नुनानै नै जल्दि लगायदो आंहाबो नै दुखानाव दं आरो नै थिंनो दुखानाव आंनाबो खाथियाव कास्टमार फैदों नामा नाहरबाय थायो आङो थाइजौ जानो लुगैनायानो दुखान सुखान बन्द' खालामनानै फैसिगोन आं दा मा फैसा रानदों आंनो दहाय फैसा दङ नोंस्रालाय आयु नै खनखांसै आङो लाजोबनोसै नै फैसा सोर होनाय बिजिखौ ओइ हरबाव आंनो फैसा नांबावगौ गस्ला बायनांगौ आंहा जि बुरजाखा फैसाया नै बेखौ किडनाप खालाम दे बेखौ किडनाप खालाम आंहाथ' आरो 500सो होखानाय जायो 500 होननानै एक्सट्रासो लाफिनबाय फैसा दङ बारा थांबाथाय आरो फासिगोन बारा थांदो आंनावसो खम फैगोन मोजां सानना लानांगोन आंहा मोजां साननानै लाखाथोसो ओमफ्राय आग्लायदोंबा आंनो हर 200 थाइजौखौलाय गाव हारसिं जानोसो दैलो लगायबाय थादों नामा बेना लासै लगायनानै नै जाबायानो सासेया आरो खुगाया बेसेबां गुवार नोंना खुगायानो बन्द' खालामनानै जादो नै भिडिअ खालामनायखाय आङो नोंसोरजों थांनायाव नागिरनायाव बैयो आब'आलाय जाबायलै जादो खैसो माने स्कुल जों बिमासो थागोन आवनि लाया होननाया गोथावथार दे कास्टमार फैयाखै लोगोफोर हालो दैलो थाइजौ मोनजागोन आं दा लोगोफोरजों फैथ'थारनाङा दायो आंनो दुखानाव कास्टमारा गोथावसो माथो थाइजौआ आं देलायाखैलै लाबोखाना आंखौ लास्लाय आङो दा नायलाय भिडिअ माने सिनि होनांगौ एफा गोथाव माथो आं गोदैखौ मोनदों होमबालाय सिनिबो लगायोनो र' माबा सिनिबो नांगौनो र' दुखानाव लायनोसै आं फैसा होनांगोन दे फुवासे लाबोगोन आं दुखानाव सिनि लांनोसै आं नै सिनि लगायनानै जायोनो मुथासे लाना थांसै फाग्लिफोरनो नै सिनिया एफा गोथाव थाइजौखौनो सिनि लगायनानै जायो सोरबाखि बेसेबां होयो जादो जल्दि देलाय गब जालाय माबा खुगा गैया नामा नोंसोरा भिडिअखौ एसे मोजां खालामना होब्रा फैसा मोनबा जाहोगोन ना अमा बेदर देलाय भिडिअआनो साखि दंखायो दा भैरबखुन्दआव गारहैनो आंखौ बाल पार्टि जाहोबाय नोंसोरबो लानानै भाइरेल भिडिअ सिनि होनानै गोदै गोबाब गासैबो जाजोब्बाय